गिबियावनो बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। दिनैनि प्राइम 24 हेडलाइन स्टुडियाव धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोरनिफ्राय रादाबखौ फरायदों आं आमिना सरगियारिया। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ रादाय होदों दि कार्बि आंलं आरो डिमा हासावखौ अट'नमास स्टेट खालामो। इसर'नि चन्द्रयान 2 मिशनआ दिनै लुनार खैखोलामायाव सौहैबाय। भारत आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव टेस्ट मेच खेला ड्र' जाबाय। फैगौ 21 आगस्तआव GNSMनि जानो गोनां सुबुं गौमानि थाखाय लाहार फाहार। दानिया फैदो आबुं रादाबाव। थांनाय 19 आगस्त खालारनि समबारखालि गोदान दिल्लीनि कार्बि आरो डिमासा भवनआव भारतनि नखर मन्त्रि अमित शाहआ रादाय होदों। गाहायै बेखौ आर्टिकल 244A खौ बिजिरनानै होनाय जादों। मख'जाथावदि बै साननि सावरायमा मेलाव केन्द्र सरकारा बिबान गोनां डक्टर जितेन्द्र सिंह, किरण रिजिजु, रमेश तेली आरो आसामनि गिबि मन्त्रि श्री सर्बानन्द सोनोवाल, आसाम सरकाराव बिबान गोनां हिमन्त बिश्व शर्मा आरो गोबां दैदेनगिरिफोरबो दंमोन। मख'जाथावदि जोंनि सा सानजा भारतखौ हारि हारिमु थुनलाइ सोलोंथाइखौ जौगाहोनो थाखाय BJP सरकारा 375 करोड़ रां होनाय जासिगोन। सुलु मोननाय बायदिब्ला सिगां कंग्रेस सरकारा 87,000 करोड़ रांल' हरनाय जायोमोन। थांनाय 21 आगस्तनि समबारखालि इसर'आ चन्द्रयान 2 मुंनि मोनसे मिशनाव नख्रांमा जाहाज दैथायहरनाया दिनै लुनार मुंनि खैखोलामायाव फुंनि 8:30 रिंगायाव सौहैनाय जाबाय। गाहायै बे मिशननि नख्रांमानि जाहाजखौ थांनाय 21 जुलाइआव अखाफोरनि दावबायग्रा लामायाव दैथायहरनाय जादोंमोन। सुलु मोननाय बायदिब्ला इसर'नि आफादगिरि के सिवानआ बुंदों दि बे चन्द्रयान 2 मिशननि नख्रांमा जाहाजआ अखाफोरनि 100 किल'मिटार जानथायाव थागोन। साननैसोनि सिगांनिफ्राय सोलिबोनाय इन्डिया आरो वेस्ट इंडिजनि गेजेराव जानाय टेस्ट मेच खेला ड्र' जाबाय। बे खेलाव भारतआ सेथियाव 297, नैथियाव 188 रान आरो वेस्ट इंडिजआ सेथियाव 186 रान, नैथियाव 47 रान खालामनो हायो। बे खेलाव इन्डिया हान्जानि चेतेश्वर पुजाराआ 100 रान खालामनो हायो। फैगौ जानो गोनां 27 आगस्त सेंगाजान माजरबारि गोजौ फरायसालियाव GNSMनि सुबुं गौमानि थाखाय लाहार फाहारा जागासिनो दं। गाहायै बे सुबुं गौमायाव भारतनि केन्द्र सरकाराव बिबान गोनां मानगोनां रामदास आठवले, हालामनि MP आरो MLA, बेजों लोगोसे गोबां समाजारि आफाद, राजखान्थियारि आफादनि दैदेनगिरिफोरबो नुजाथिफैनाय जागोन। गाहायै बे मेल साखाथियाव थानाय ब्रह्मपुत्र दैमा आरो सिमेन्ट दैसाया गोबां आबाद फोथार, गामि, लामा, न'-बां बायदि बायदि खहा खालामनायखौ माबोरै होबथागोन बेनि सायाव सावरायना राहा लामा लानाय जागोन। दानिया फै बे सुबुं गौमानि दैदेनगिरिफोरनि फंनैसो बिबुंथि खोनासङि। আজি আমাৰ প্ৰায় 10-15 দিনৰ আগৰ পৰাই আমাৰ পেণ্ডেলৰ কাম আৰম্ভ হৈছে আৰু পূৰ্ণগতিত চলি আছে। আমি ভাবিছোঁ আৰু 27 তাৰিখৰ মিটিংখনৰ কাৰণে প্ৰায় আৰু 3 দিনমানতে আমাৰ কাম সম্পূৰ্ণ হ'ব। ইয়াৰ বাবে আমাৰ কৰ্মকৰ্তা যিখিনি ভলণ্টিয়াৰ আছে, ভলণ্টিয়াৰসকলৰ কাৰণে আমি আসনৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰা হৈছে। এইখিনি আমি সম্পূৰ্ণ কৰা হৈছে। অতিথিসকলকো নিমন্ত্ৰণটো আমি সম্পূৰ্ণ দিয়া হৈছে। এইখিনি কাম আমাৰ সম্পূৰ্ণ হৈছে। আমি ভাবিছোঁ 27 তাৰিখৰ দিনা আগেয়ে, 27 তাৰিখৰ আগেয়ে প্ৰায় 25 তাৰিখে মানে আমাৰ চব কাম সম্পূৰ্ণ হৈ গৈছে। ৰাইজৰ বানপানী গৰাখহনীয়া সমস্যা স্থায়ী সমাধানৰ কাৰণে নিয়োগৰ ৰাইজৰ মাটি ভিত্তি সুৰক্ষা আৰু নিৰাপত্তাৰ কাৰণে অনুষ্ঠিত কৰা এই গণমাৱেশখনি নিশ্চয় 27 তাৰিখত আমি সফলভাৱে ৰূপায়ণ হ'ব বুলি আমি আশাবাদী। আৰু এই ক্ষেত্ৰত সকলো শ্ৰেণীৰ ৰাইজে ইতিমধ্যে পূৰ্ণ সহযোগিতা আগবঢ়াইছে আৰু অতিথিসকলেও ইতিমধ্যে আমাক সম্পূৰ্ণভাৱে উপস্থিতি আৰু সহযোগিতা আগবঢ়োৱাৰ কাৰণে আমাক কথা দিছে। एसेयावनो दिनैनि रादाबखौ फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।